लोगोफोर नै आंना बानलुआ बिफाङावनो मोननानै दङ आरोना खानो बावबाय आं बिफाङावनो मोनगुनानै थाबाय आरो दिनैसो खानोसै आं बे बानलु फिथाइखौ नै खमजोर नुबाय बिफांखौ बिलाइयानो गैला नै माने बिराद अखा हानानै सान्दुं दुंबाथाय बोरैबा रानलांनो चान्स थायो दा बेखौबो बेबायदि नुबाय आरो आङो नायनानैहाय चेहराखौ हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैबो आं ना गुरहैदोंमोन ओमफ्राय सोमथाबजोब्बाय आरोना ना गुरनानै दिनै नाखौ माने आङो एसे मोजाङैनो मोनबोदों लोगोफोर ओमफ्राय बेखायनो गोसोआ जाबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो ओमफ्राय नै दहायसो नेल पलिस फोनदोंमोन लोगोफोर ओमफ्राय बाला बुरसननायनि खोथा नालाय नै एकदम गैला आरो नेल पलिसआनो गैला बेबायदिनो जायो लोगोफोर देलायबाबो लाब गैया ओंखायनो बालायलाङोबो आं देलायनो ओमफ्राय बाहेराफ्राव ओंखारनाय समाव एसे बोरैबा गाज्रिबो नुयो नालाय बेखायनो फोनसाबलाबायनानै थाङो आरो आं दहायसो बाहेरावबो थांखादोंमोन ओमफ्राय फोनखादोंमोन ओमफ्राय दिनैनो सेस आरो माथो होनबावनो लोगोफोर जिहेथु जों सिख्लाबो नंला बिमासो जेबो नंला आरो बेफोरो अब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना दिनैनि नाया नै आंना नायलाय वाव जि बुरजा मोनबाय आं दिनै बाला बोथिया खांख्राइ हेल' लोगोफोर नै आंना दिनैनि नाया जि बरिया मोनबोदों आरोना आङो नाखौ नै खांख्राइ वाव खांख्राइया नै वाव लोगोफोर खांख्राइया नै वाव ओमफ्राय नै आङो ना खान्दा मोनबोदों आरो नै ना खान्दा ओमफ्राय लोगोफोर नायलाय बालाबोथिया नाया बेसे गिदिर गिदिर नै वाव नै थाजा गोजा आरोना आयौ बारबाय गासिबो थाजा गोजा नै दा आङो माने बे गोथां थाजाखौ दैयाव दोनसै लोगोफोर नै खांख्राइयानो खांख्राइ वाव नै बारलायबावबायसो नै साला इद रब' ओमफ्राय आं बेखौ दैयाव दोनसै नै दा आङो नाखौ बासिखांजोब्बाय लोगोफोर नै ज्राव खांख्राइ आरो बेयाव नै माने बालाबाथिया थाजाखौ आं बासिखांजोब्बाय ओमफ्राय बेवहाय नैबे थैनाय दङ आरोना बालाबाथिया फिथिख्रि ओमफ्राय बिदिनो थरि ना बामि होनोथाय नैबे बे गाखोयो मानसिफोरनाव आयु बिदि नाया नै लोगोफोर नै बेयो थरि ना बामि बियो मोनथिबावासो आं नै आरो बेयाव मासे दंबावो बेबायदि आरोना आङो बेखौ मा होनो जेब बिदै बानायबावनोसै लोगोफोर ओमफ्राय खांख्राइखौ आं आलदा फ्राय खालामनानै गथ' साथामनो एवनानै होनोसै आरो नै एम्फौ बायदि नायलाय खांख्राइया ओरै फै आंनि आखाइयाव ओरै फैलाय आंनि आखाइयाव ओरै फैलाय आंनि आखाइयाव ओरै फैलाय ओमफ्राय नै बेवहाय बासिनानै दोनमारबाय आरोना आङो बेवहाय गासै मा होनो 70टा ना बालाबोथिया थाजा दोनबाय आरो आं बेयाव 70टा फिनानै जानो हायोना दैखौल' चेन्ज खालामना होबाय थानोसै थान्दाखौ ओमफ्राय बिदिनो दोनथ'नोसै आरो बेखौ ओमफ्राय मैयानिबो दंबावखायो लोगोफोर ओमफ्राय दा आङो बेखौ संनोसै सायनोसैबो नै जि गोथाव बोरैबा ख्रेम जानो गोथावथार ओंखायनो गथ'फ्रा जायो नै बे देरनांगौआ बहुद खांख्राइ जागौमोनलै बयनावबो गाखोयो आंनिफ्राय बांसिन मोननायानो दङ जि ना गुरदोंमोन दिनैबो लोगोफोर दिनै जेरैबायदि आं ना मोनबोदोंना
बेबायदि गोजा आरो बे दैनि नाया बेखायनो माने थाङो आरो बयबो दसेल'सो गुरदोंमोन जों दिनैबो 1 घन्टासो जादों आरो गुरनाया माने दिनै साबसिन ना मोन्दों दैयाबो गैला लोगोफोर फिसाल'सै ओरैबायदि इन्ट्रेस्ट ना गुरोना लोगोफोर माने गुरनाय समाव दैयानो माने गोमजोबखायो आरो ना ज' आइजोफोरनि ना गुरनाय ना जाय बोरै एकदम मिनिथाव बाथ्रा रायलायगोन माने मेंबाबो बावगारजोबखायो आरो ना मोनाबाबो माने इन्टारेस्टनि थाखायनो गुरफ्लांगोन आरो ना बिदिजोंनो सोरबाफोर मोनैयाबो मोनलांसिगोन आरोखि मोननायालाय मोनखायो लोगोफोर मोनैयानो जाखाया माने खनसे खननैल' जेखाया खालि जागोन ओमफ्राय गुरग्राफ्रामबो हाबखागोन आरो नाया बेबायदिनो लोगोफोर ओंखायनो माने सम मानसिनि जिउ दुखु दाहायाथ' जोबनानै थांखाया दानो सुखु दानो दुखु बेखायनो टाइम पास जेबो खामानि गैयाब्ला फ्रि टाइमब्ला गुरहैनाया मोजां आरो दाथ' आरो हलिडे बेखायनो आरो जोंबो थाङो ओमफ्राय नै स्कुल खुलिबाथाय बरिं जानोसैलाय टाइमानो जाखाया लोगोफोर बेबायदि ना गुरहैलायनायनि बेखायनो जों दा जिहेथु गरम बन्द'बो बेखायनो जों ज' गासिबो बिमाफोरा ना लायनो थाङो आरो दिनै ओमफ्राय बेदलावबो बाजादों आरो ना सानै आब'मोना बेदलाव बाजादों वाव गिरु बारु थैगोनसो ओमफ्राय बेलाव बाजाब्लाबो माने बाजानाय समावल' एसे टेनसन जागोन आरो गिगोन ओमफ्राय बे नानि थाखायनो मालाय गोसोआ मोजोमफिनलांसै आरोखि ना आंनाव जुदि बेलाव बानांगौबा गैला आंना गोथां जाखायो गोसोआनो आरो गुरलाबो आङो माने फैबावसिगोनदां बाबायनदां बेफोरबायदि मोनो आरोना नै आं खांख्राइ सायनाया खांख्राइजोंनो अरजाबाय दाना मा खालामबावगोन दे आइदै र' छोड़ दो मुझे छोड़ दो आइदै दर्द हो रही है मुझे छोड़ दो हाला आयै नागारदो ना अननानै आइदै आं जाया नोंखौ आं जाया आं जालाबो हमलाबो सायलाबो आइदै जिलायलायबाय नै जिलायबाय नै जि साखाबाय नांला आंनो जाला आं ना सायदोंमोन आं नै लोगोफोर खांख्राइबो सायदोंमोन ओरैजाय दे